खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि जनालि बर' रादाबाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै 2023 मायथाइनि 22 नभेम्बर। नोंथांमोननि थाखाय आं फुंबिलिनि खौरां लानानै फैबावलायबाय। अन्नानै खौरांखौ जोबजासे नायलांगोन होनना मिजिंथिबाय। मानसि आरो मैदेरनि दावहाया बारानिफ्राय बारासिन जाबोगासिनो दं। साननैसो सिगाङावसो 4 सुबुंखौ बुथारदोंमोन, आरोबाव फिन मानसि बुथारबावबाय। चिरां जिल्लानि भारत भुटान ओनसोलनि कुसुम दैसायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। सान्थिपुर ओनसोलनि 2 नं कुसुम दैसायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राब जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय शुक्रबार हराव सानै आबादारिफ्रा गावबा गावनि मोननाय माइ आरो हानानै दोननाय माइखौ मैदेरनिफ्राय बासायनो थाखाय माइ दुब्लियाव न'सा बानायना माइ नेहैदोंमोन। नाथाय उन्दुफुबाय थानाय समावनो फुंबिलिनि 2 रिंगासो समाव सानैबो आबादारिखौ मैदेरा गाग्लोबनानै गालाङो। बे गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनायाव 38 बोसोर बैसोनि फसल नार्जारी मुंनि सासे सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो। बेराफारसेथिं सैथ' नार्जारीया गोब्राबै जोखोम जानायलाय बिथांखौ काजलगाव जोहोलाव सोमला देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जादों होनना मिथिना मोन्दों। थैनाय फसल नार्जारीया बिसि आरो 4 फरायफुबाय थानाय फिसाजोफोर दंमोन। दा बिथांनि दुखुथिया न'खरनो बिटिआर सरकारखौ अनसुंथाइ हरनो थाखाय रायजो राजाफ्रा खावलायनायजों लोगोसे बे 2 नं कुसुम दैसा गामियाव सिगांनिफ्रायनो मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहाया जाबोबाय थादों। बेखौ होबथानो थाखाय हाग्राखौ जेरै रैखाथि होदों, थिग बेबादिनो मानसिखौबो मैदेरनिफ्राय रैखाथि होनो थाखाय ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनहा सरकारखौ खावलायदों। सराइदेवआव उदखारि आफाद आलफानि आरोबाव सानै सोद्रोमाया आखाइ दैखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सराइदेव जिल्लानि सनारियाव परेश बरुवा दैदेननाय उदखारि आफाद आलफा उदांनि सानै सोद्रोमाया आफादनि केम्पनिफ्राय खारखुमाबोनानै रैखाथि बिफाननि सिगाङाव आखाइ दैखांफैदों। बबेखानि रैखाथि बिफाननो गावखौनो गथायफैनाय सानै दिउरियाखौ आलफा उदांनि केप्टेन नयन पाटमाउत एबा लाखोमानाय मुं बिकास कसम आरो गुबुन सासेखौ दीपक हाथी बरुवा एबा लाखोमानाय मुं दिव्य असम होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बायदिब्ला सनारियाव गावखौनो गथायफैनाय आलफा उदांनि सानै सोद्रोमाया थरनै ग्रेनेड बम्ब, 2 9mm पिस्तल आरो थर 25 गोग्गो गुलिफोरखौ रैखाथि बिफाननो गथायनानै बिथांमोनहा आफादखौ नागारनानै सालेन्डार लाबाय होनना मिथिना मोन्दों। हजायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। 2 बाइकनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गुबुन सानै सुबुङा गोब्राब जोखोम जादों। बे जाथायनि बागै मिथिनो हानाय बायदिब्ला जोबोद गोख्रैथिजों फैनाय 2 बाइकआ आलीनगर गामि साखाथियाव गंनैबो मोखांजों मोखां सौग्रावलायो। बे जाब्रबथायाव सानै सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो आरो जोखोम जानाय सानै सुबुंखौ जायगानि सुबुंफोरा बोखांनानै फाहामथायनि थाखाय हजाइनि HAMM देहा फाहामसालियाव लांनाय जायो। जाथायसालियावनो जाब्रबथायजों थैनांनाय सानै सुबुंनि मुंखौ बिष्णुपाली राशिद आली आरो हुसैन आहमेद होननानै सिनायथिनो हादों। थांनाय माखासे सान सिगां राजकुमार बिथाङा बिजेपि हानजानिफ्राय ओंखारनानै बिपिएफ हानजायाव जयेन जानायखौ लानानै रायजोखौ नायनो थाखायसो बिजेपिआ 2 नाम्बार मावनो लाय होआ होनना MCLA राजीव ब्रह्म बिथाङा बुंथिदों। बनगाव हिसाबैथ' बिराद मोजां। दिनैहाय ना इउपिपिएलआ ना बिपिएफआव थांदों ना बिजेपिआव थांदों, ना बिजेपिआ इउपिपिएलआव हाबदों ना बिजेपिआ ना बिपिएफआव हाबदों। जेरै दं ओरैनो दङ। बनगाव हिसाबैथ' बिराद मोजां। आं गुबुन डिस्ट्रिक्टफोरखौ आं बुंनो हाया, समस्थिफोरखौ। बनगाव हिसाबै माने थिगैनो दङ आरोखि। इउपिपिएलआबो बिराद स्ट्रं, बिजेपिआबो बिराद स्ट्रं। साननैसो सिगां बिपिएफखौ नुनो मोनदों ना दा बेथ' थांगोन। बिसोरबो गोबाव बिजेपि खालामदोंमोन। जाय हयथ' जाय मानसिया भुल मावनाय होखारजानाय मानसिफ्रासो थाङोथ' बिजेपिआव, ओरैनो थाङा। आरो सोरबा सासे लिडारा जुदि होखारजायोब्ला पार्टिनिफ्राय बे लिडारनि खिथाव निस्सय मानसि थाखायो। बे बिथां लिडारानो बिदिखौ लानानै थाङो आरो बुजायनानै पाब्लिकफोरखौ। दा जोङो क'क्राझारावबो बिदिनो जादों नङा होमबा। राजकुमार बिथाङा 8 बोसोर बिजेपि खालामबाय, प्रेसिडेन्टआ मोनबाय। भुल मावनायनि थाखाय डाइरेक्ट गोजौनिफ्राय प्रेसिडेन्टखौ सिफायहरबाय। बेजोंथ' मानसि थाखागोन ना प्रेसिडेन्ट हिसाबै। बे मानसिखौ बे बुजायनानै लाङो आरोखि। बेबायदिल'सो, बिदिथ' लिडार सेरखम हाबाखै। दाखालि जिहेतु सेल्फिआव बिथांमोना बुंदों जे बिसोरनि सुखु दुखुनि खोथाखौनो। बिजेपिआ ओरैबायदि मोनसे पार्टि, बे एकदम निस्थावान पार्टि। ना नोंखौ जाहोयो ना आंखौ जाहोयो। जाथिनि सेबा, हादरखौ सेबा खालामनो थाखाय, सेबानि थाखायसो खामानि मावनांगौ।
बिदि नों बिदि 2 नाम्बार होननाय बे जिनिसा बिजेपियाव गैया जाय मानसिया 2 नाम्बार बिजनेसाव गैया मा होनो गैया बे जायगायाव बे दा नोङो बुंबाय नोंथाङा जेबो मोनाखै मायाखै हारे मारै मोननो पार्टियावथ' नोङो सारा भारतबर्षआवनो 140 लाख मानसि दं नङा होमबा बे मानसिनो सोरनो होजोबनो हानांगौ जोंबो बुहुत मानसिया ओरैनो खाथिगासिनो दा बिजेपियाव बिदि मोननाय होननाय जेबो जिनिस गैया बास मिटिं थुटिं जायोबा साहा पानि खरसा मोनलोंगोन बास बेनो रायजोखौ नायनो थाखायसो बिजेपिया बिदि 2 नाम्बार मावनो लाइन होआ सोरबा कर्मकर्तानो बिसोर फैसा होआ दा जोंनोबो बिराद गोबां कर्मकर्ता दा डाइरेक्टसो बिजेपिया दा अरुण'दय फर्म मोनगासिनो दं दुखुथियाफोरनो मावना होनो थाखायसो लिडार ना बे लिडारा गावनि थाखायसो लाबा लाबनि मावोब्ला बेलाय माथो नेथा जाखै बेलाय रायजोनि थाखायसो मावनांगौ ना नंगौना नङा दिनै अरुण'दय होगासिनो दङ दा जेबो 21 लाख मानसिया दिनैहाय नोङो सारा आसामाव मोनबाय बनरगाव क'क्राझार MLA समस्थियाव 40,000 अरुण'दय रानखांबाय जों बेखौ सोर मिथिनो सिङाव मोनखुमानायखौलाय हा जोंथ' प्रचार खालामाखै नंगौना नङा बे मानसिफ्रा बेनो बिजेपिनो बा इउपिनो बर होआबा सोंथो होनांगौ बे मोनबा दिनै मोनदों नै 150 जननि मानसि 150 जन दिनैबो मोनलायबाय 5,000 खरि बेनि सिगाङावबो आं 150 होखांबाय आरो बेनि सिगाङावबो सेल्फ ग्रुपआव आं 50 थाखा होखांबाय गोबां होगासिनो दं नाथाय जोंनि बर'फ्रा एसे बुजिनाया दरखार दङ बिजेपि होनबा बर'फ्रा बिराद मारैबा मोनो बखियोल' नाथाय जों बिजेपियाव हाबनानैनो बे सरखारनि बुस्थुखौ जायाब्ला सोरथो जानांगौ जाखो ना गुबुन हारिनि जाहोजोबसै हा दिनैहाय बे कार्बि आलंआलाय मारैथो बिजेपि जादों डिमासावलाय मारैथो बिजेपि बिसोरबोथ' मालाय आराम सालायगासिनो दं एखे काउन्सिल सबसे काउन्सिलाथ' बे कार्बि आलंआ 1952आवनो बे सुक्ति जानाय होमब्ला पार्टियाव थानानै जातिनि थाखाय जेब्लाबो देब्लाय मावनो हायो आरो बिपिबा मालायथ' 5 बोसोर बिजेपिजोंथ' 3 मन्थ्रि लानानै सरकार सालायदोंमोन ना बे समाव मोजां मोनदा गाज्रि नामा सिन्था खालामदों नोंथांमोना दा बे राजनितिनि बाथ्राफोरसो नोंबो बिदिनो बुंगोन राजनितिनि दरजा जेब्लाबो खुला रावबो रावखौ हमथाना बन्द' खालामनो हाया जाय गोसो जागोन थांगोन जाय फैगोन नंगौ नामा मैबो जों 1000नि बारा जोंनाव जयनिं दंमोन 2000नि खाथियाव बारा हुलस्थुल जानायखाय जों बारा माफोरखौ गानहोआखै आराम बिदिनो आरो दरजा खुला थायो नालाय फैयो नोंथ' बन्द' खालामनानै दोननो हाना थांफिनो ना मानसिया बेनो आरोखि जेबो नङा राजनिति लोंगोसो गासिबो दिनैनि खौराङा बेखिनियानोमोन नोंथांमोना आंनि खौरांखौ जोबजासे नायजोबलांनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो अननानै नोंथांमोना आंनि चेनेलखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होगोन होनना मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों।